नोंथांमोनाथ' मैया दाखालि कन्टेन्ट मनिटाइजेशन मोननो हाबाय आरो जायफोरा मोनाखैना नोंथांमोननो बिराद मोजां आइडिया होनो सानदों आङो मिथिबाय लोगोफोर नोंथांमोना सानफ्रामबो जुदि कन्टेन्ट मनिटाइजेशनखौ जुदि मोननो जुदि हास्थायदोंबा नोंथांमोना बा लुगैदोंबा सानफ्रामबो गाबै भिडिअ गावनि भइसजों माने भिडिअ हगारबाय था अब्लानो नोंथांमोननो मा होनो फेसबुक बिगोमाया हरगोन नोंथांमोननो कन्टेन्ट मनिटाइजेशनखौ आरो जायफोरा कन्टेन्ट मनिटाइजेशन एबा बिखौ मोननो हाबाय नोंथांमोना गुबुननि भिडिअखौ नायालाबालासिनो गुबुनखौ लाइक होआलाबालासिनो कमेन्ट होआलाबालासिनो नोंथांमोना सानफ्रोमबो बेबायदि भिडिअ हगारबाय था नोंथांमोना बुरजा माने डलार मोननो हागोन आरो ना मिथिबाय लोगोफोर बिराद मोजां आइडिया होदो दे आं नोंथांमोननो सानफ्रामबो बेबायदि भिडिअ आपल'ड खालामबाय थाबानो जाबाय